लोगोफोर बेलासिनि गोजोननाय आं बयनोबो हरबाय। बे समाव आङो चिरां डिस्ट्रिक्ट सिङाव थानाय रुनिखाथा थिनालिनि सिङाव थानाय नर्थ सालबारियाव साहा बागान आं नायनो फैदों। दा जोबोद मोजां साहा बागानै बेवहाय आं फैदों। गासै 48 बिगासो गुवार दङ नै। आं बे समाव नायगासिनो दङ। जोबोद गुवार, गोसोखौ जोबोद मोजां मोनदों बेयाव फैनानै। नोंथांमोनाबो नायफैनो हागोन। बर' गामि गेजेराव बेबायदि साहा बागान नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोबोद मोजां, समायना, जेरैथिंबो बर' गामि। बे गेजेरावहाय दङ बेसेबांबा समायना रमायना साहा बागान। सोरगिदिं जोंनि बर' आंगो गामि, गय खान्थाल थाइजौनि बारि, जेबो आंखाल गैयै बे गेजेरावहाय दङ बेसेबांबा समायना रमायना साहा बागान। गोसोखौनो एसे गोजोन मोनलायो आरोना। खाथियावहाय दङ, साहाथिं दङ हनै आमलाइ बागान आरो खोलाथिं दङ लबार बागान। जोबोद मोजां, जेरैथिंबो बिफां लाइफांजोंनो साग्लोबसारनाय। साहा बागान गेजेराव लामा दङ। सोरनोबाफोर मोनसे एलबामफ्राव जुदि साहा बागाननि जुदि सिनारि नांगौबा बे जायगायाव फैनो हागोन। गुबुन जायगा गोजानाव गारि भारा खरस खालामालासिनो खम खरसावनो जागोन। जुदि सोरबाफोर मोनसे एलबाम आरो फिल्मनि जुदि साहा बागाननि क्लिप नांगौबा नैबे जायगायावनो नोंथांमोना फैनानैहाय शुटखौ लाफैनो हागोन। जोबोद मोजां, बारा गोजाननि नङा, अब्लाबो दिनैसो फार्स्ट टाइम आं बेयाव फैदों। आङो खोनादोंल'मोन माबायदि बेसे गुवार, आं नुवाखैमोन। नाथाय दिनै फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं। बिराद मोजां थारमाने। नोंथांमोना जुदि फैयोबा नोंथांमोना माने गोसोखौनो ओरैबायदि मा होनो गोजोन मोनगोन। इसि हालाव लोगोफोर, नुबायना बेसे गुवार आरो बेसेबां गोलाव? नोंथांमोना नुबाय जानांगौ। नाय, जोबोद गोलाव आरो गेजेर गेजेराव बिफां दङ। नै बेसेबांबा समायना बिफां दङ। ओरैबो गोजानथार, वाव, गोलावथार, गोजानथार, बाबा रे। दा जों नुगासिनो दं नै जे बे बर' गामि गेजेराव बे साहा बागानाव गोबां जोंनिनो बर' माखासे आइजोफ्रा बेबायदिनो खामानि मावनानै दिनैहाय गावनि न'खर न' बां आरो गथ' गथाय बेबायदि सोलिलांनो हानाय जों नुनो मोनो। जोङो सिगांफोर जोङो मिथिदोंमोन दिनैहाय जोंनि बर'नि अनगायै गुबुन हारिफोर बेबायदि मावनानै बेबायदि न'खराव न' बां खांनाय, जिउ खुंनाय जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोंनि गेजेरावबो बा जोंनि बर' आइजोफ्राबो दिनैहाय बेबायदि मावनानै बा बेबायदि खालामनानै दिनैहाय गोबां रां आरजिनो, रां खामायनो थाखाय दिनै 1 कुइन्टेल हायो। आयु, केजिसेयाव बेसे मोनो? थाइब्रै। बाब, मा 1 कुइन्टेलाव 400 थाखा? बा बा बा, हिनजावफ्रानो 400 खामायनो हायोना? सासेयाव सानसेयाव 400 बा मास मोनसेयाव जाहैयो। आच्छा आच्छा आच्छा, थिगे दं। सानथामाव 1200 जाबाय। सानसेयाव हाजिरा मावबा 300 250 मोनोना? बिदि मा 200ल'सो मोनो? बिथिं 200ल' मोनो? मा दिनैजों 300 होयो जायै लोङै? अह', आंना नाम्बार दंखायो, लांफैगोन दे। आबै, बेसे केजि हायो नोंलाय? बेसे केजि हायो? 2 कुइन्टेल? 2.5 कुइन्टेल? 50 केजि। 50 केजिखौ मा जालु जायो? दे, खनसे हाया, रावबो गैया नालाय। रावबो गैया ना आबै नोंना? गैया। दे, मोजां मोजां मोजां। रावबो गैया आंहा। आंहा सिङैनि उन्दैल'। हारसिंसो आंना, जाबाबो खिबाबो उन्दुबाबो। फिसाजो दङ। फिसाजो मानि फाननानै जाजोबनानैलाय मा फिसा थाबावनांगौ आंहालाय। जोङो गुबुन जायगा, गुबुन ओनसोलफ्राव जोङो बागानियाफोरखौ नुयोमोन। जों बागानिया मानसिफ्राल' बेबायदि खानायखौ जों नुनो मोनोमोन। नाथाय जोंनि गेजेरावनो बा जोंनि BTRआवनो दिनैहाय साहा बागान खानानै गोबां न'खर खांनाय जोंनि बिमाफोर दङ। जोङो ओरैनो थायाबालानो जोंनि
मोखाङाव जि खामानिफोर दङ बेफोरखौ मावनानै जोङो बेबायदिनो न'खर न' बां एरि सोलिनो हानाय बा जोंनि न'खरफोरखौ जों दैदेनलांनो हानाय बेबायदि केपासिटि दङ बेखायनो जोङो ओरैनो थायाबालानो जों मा मोनो बिदि मावनानै जोङो एसेबाबो गावनि न'खरखौ जों डेभेलप खालामनो हायो मोजां नुदों आना नुवाखै माबा नुनानै साहा बागान नायनानै मोजां एकदम जोबोद मोजां एक्सुवेलि फैजायोलै ने माने सोरनाबा जुदि माबा मोनसे फिल्मनि एलबामनि माबा साहा बागाननि बेबायदि क्लिप नांगौबा फैनो हायो बरिया आरो जोबोद मोजां जोबोद मोजां मोनदों